गालाया खारखोमाबायसो जाम्बाया फुनजाखांखाबाय गिबावबाय थगायना होग्राबो दंलाय वा बाथाया नैजियाव लाङो जाम्बाफोर सोबानो गथ'फोरखौ सोबानोलै जियाव लाङो जाबाय जाम्बा थांद' थाखोमागासिनो आजाया गिनानै थांखारदेरा आजाया न'खाय आं लांथियासोमोन नालाय भिडिअ खालामो नालाय सावसुम ओमफ्राय गथ'सो गोर गोजाखा लागायना गालांबावबाय आजाया हनै दाबो गिनानै थाङा एसे सुगासिनो आं नै जालानो गिनानै आजाया फुनजाखांखाबाय नै एसे होमबाबो जि गियो फैलायबावबाय नुवाखै गोरानखायसोहाय खामानि एरबावगोन नङाबा खर'आव नांदों मा जानांगौ ए लोबाबा जाबावगोन बे दाना